मा सामब्रामफोर दिनै मा जागोन नों जि बुङो बेनो जागोनलै बस धोद कप्लेस दिनै ओंखामजों माखौ जागोन अह गथ'नाया बिदिसो जालायबाय होमबा नोंनो सेलेक्टेड खालामदोलै बस मैयाथ' अमा बेदर मैसो बेदर जाबाय दाउखौथ' हदाय जाखायानो एलाय नोंसोर मोनसे खामानि माव मा थिनदोंलै बिगुरालाय ओइ केला बोरमा मासेखौनो लाना फैथां थांदो थां नोंसोर बोरमा बुन्दोखौनो लाना फैथां बोरमाखौलाय बुन्दा बुन्दि बोरै सिनायलै बस मानो सिनायालै नों लेनजाय गैयै थां गोख्रै लाना फैथां नङाबा बेयावनो बाग्राय बाग्राय बुजागोन आं बाह इजर गरम बुन्दा दानो ए मा बुङोलै इयो केला होजागोनलै थां थां गोख्रै थां थांगोनलै थांगोन है माबाया ए मक्राया सालाया ओइ आरो नोंलाय माथो थाङाखै ना केला आंनि खिथिजों थालांदो मा जालायखोलै साब्रां सार नों पारमिसन होआबालाय आंलाय बहा थांनांगौ जाखो साला सामब्राम सासेखौ बुंनाया जाया नामा जोगगासिनो खिनो होगोनलै होद केला आंबो गियादालै नांनोबा नांनो होनखा होद बिदि नङाब्रा बसनि खोथाथ' मानबा লাগে ना थां बाबु थां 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 होद केला बस टस गैयालै आंजों बाराबा होख्लाय जागोनदोलै आंजों बाराबा ए साला है बेखायदा जागाव होगारदोलै बाराबा साला सिनाय मोनाखै आंखौ ও বড় মন গিলে রাগ বেশি আর জাম্ভাও ইমাকে ব্যবহার করি মই খাবা লাগিব মোলা লগে কই পাব ইয়াহু अ र जों दा बबाव थांनायदोंमोनलाय नोंनि बाजैखौ लायनोब्रा आंनि बाजै माबायदिमोनलाय आंनि बाजैया गन्थं गुसुं नाब्लेब्लेयालाय माथो जाख' अह आंनि बाजैबा सोरनि हिनजाव अ माय गड आंनिब्रा आंनि नोंनि बिदिब्ला नोंलाय सोर नोंनि बिदा जायो आङो आंनि बिदा बिदिब्ला आंनि बाजैखौ नोंलाय बोरै हिनजाव जानो होदोद आंनि हिनजाव जानायखायनोथ' नों बिबाजै जाबायब्रा मा गेद्दा गेद्दा हेब्बाय थायोलै खन्थानिलै थु थांसै थु थांमारो सय औ थु बिदिब्ला थु होद बिथिंजाय नङालै ओरैसो जोंनि न'आथ' बिथिंजायसोना बिथिंलाय मानो थांनो नोम्बाजैखौ लायनोब्रा बाजै सोरनि बाजै थोद जालालै नोंजों आंनि बाजैब्रा आंनि नोंनि बाजै औ अह सरि आंनि हिनजाव माने नोंनि बाजै बेखौलाय मानो लायनो नांगौब्रा नांगौ है बिदिब्ला आंनोबोलै माखौ जियानो जा आंनोबोलै थोद सामब्राम थु थांसै थाङाबा माथो थु अबाव मोनगोनलै बोरमाखौलाय बे सामब्रामजों मा जागोन बोरमा सिन्थाय जानो नागिरो उखुरसो मानसियानो नागिरनांसिगोन आरो बहा मोनगोनब्रा बुस्थुखौलाय लांगार गारनाय नङादोलै रखरा गैयालै माथो सामब्राम नोंलाय बेयाव मानो फैलायख' बुन्दायानो थोनहरलायबायब्रा होद नों बोथिसे नागिरै आं बोथिसे नागिरनोसै दे होमबालाय सामब्राम बुस्थुथ' दासो फायसे आहा ओइ खावला मा नो मा होद असयब
मा बिमा फालाबाय थायोब्रा माथो खाब्ला खाब्ला बुंबाय थायोब्रा ओजों फै ओजों फै एसे गथा गथा नामखौ बुंनांगौब्रा मा मालना खाब्ला खाब्ला बुंबाय थायोलै नोङो मानसिजों नामजों गोरोबनायखौसो बुंदोंब्रा नोंखौ मोजांखौ बुंनांगौब्रा मोजांखौ बेफोरखौ मा दोनदो आं बोरमाखौथ' मासे मोनबायमोन दानिया मा खालामनो मोनबाय थ' होमबा बेखौनो हैनोसै मासेल'खौनो आंथ' जाखायाना मा आंखौबो जागोन सानदों नोङो सोलाबाखै नांगौबा रानना थागोन ओइ थुदो बिदिब्ला ओइ थुदो हाजं दा मा गयदाफोर हागला आनिले मा बुंगोलै आसोल बोरमाखौ बुंदों आं बोरमाखौ लाबोदोंना लाबाखै लाबोदोंब्रा लाबोदों दानिया उदै दुलायजासे जादोंना औ जादो बहा बोरमाया बहा लाबोदोंथ' बहालै मा नागिरखोलै आसोल बोरमा ओइ बुरबक बोरमाखौ बिदि नागिरबा मोनो बै आखायाव नाय आखायाव नै बस मा बेलाय नों लाबोनो होनायालाय माथो जाखोब्रा बस बेनो बोरमा गेला नोंसोरखौ हागल लाबोनो होननाया मोस्रोम बायदि बोरमाखौसो लाबोनो फैबाय गेला नोंसोरखौ फैनो सिगारगोन आं आया गावनो बोरमा लाबोनो होनानै जादान बिदि नङाब्रा बिसिनालाय खारदो ओरै फैलाय फै जाम्बा सान्दों जों बेयाव थांनानै दाम जानो बेजोंबाथ' जाखायालै बिगुरजों दामालै फै कुन्ति दुर्गानि कसम फै थांमारनोसै आवगायजायो गिनाङालै फै जोंहा लोगोखालैना सार मा माने नोंसोर बिदि खालामनाङाब्रा आंखौ मोजां खोनादोंलै सामब्राम गावनो बोरमा लायनो होना बे बोरमाखौ बुङाखैलै आं सागलखौसो बुंदों सागलखौ नोंसोरबो एसामिस सोलोंनांगौब्रा आंबो बर' रोङा बिनिखायनो नोंसोर सानैबो एसामिसफोरखौ सोलोंनानै ला बहुद मोजां जागोन मानो सोलोंनोलै जों नों मा जाथि हाजंब्रा हाजं नों हाजं जोंबो बर' जों होमब्ला मानो असमिया सोलोंनो गोनां जाखोब्रा जों मानो मालायनि भाषाखौ बुंनो बेबो राइट नोंबो असमिया नङा जोंबो असमिया नङा बेनिखायनो जों मोननैनिबो गेजेराव मोनसे भाषाखौनो रायलायनांगौ बर' नङाबा हाजं बाथ्राया हले नों मारगौ दे बुजिबायलै आं दासो खुलुमबाय लोगोफोर DSRT फिल्म प्रडाक्सन जानाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि खुलुमनायखौ बावहरबाय जोंनि भिडिअ बानायनाया गोबाव जाबायमोन बेनि थाखायनो जोङो निमाहा बिहरबाय जों दा बे भिडिअखौ गंनै मबाइलजोंसो खालामनाय जादों बेनि थाखाय नोंथांमोननिसिम कुवालिटि आरो स्क्रिप्टनि थाखाय निमाहा बिहरनाय थाबाय जों बे भिडिअखौ अन दा स्पट खालामनाय जादों माने आङो सोरां मन्जु थियेटाराव दंफैयो बेनि थाखाय आङो भिडिअ बानायनो हायाखै जादोंब्लाबो जायाखैबाबो जों बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम बानायनानै हरबाय आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायदों आरो मोजां जादों मोजां जायाखै बेखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो नोंथांमोना बेफोरबायदिनो भिडिअ नायनो लुबैबाय थायोब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहर जों माने मबाइलजों बेनो फार्स्ट भिडिअ मबाइलजोंखाय जोङो गोनो गोथो जानानै आगारनाय जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय गोजोन्थों